ke kok khok samung homung sobago si thansa ngdi thansa hamjak nai rok je thansa hamjak nai rok sobago thansa ngdi sobago thansa mari phunu di abni bagai masawo thangnai strike go ang nukha TPF strike da kokha asuk butharjak toktarjak tongmani जों खाथुमनाय जत पाल खलायगै खरांथि साथों स्ट्राइक जत पाल बाक्साके फाइथों केबो मुंसाफानो आरो निगो कक सानाय करिखा जतनि खा खामानि थानसा नुकजाखा तै बन्नबो जतनै तामनै बाजार हाति स्कुल कलेज सिनि जे बरक दफारो जत खा खामा बाय थानसाके फुनुखा फियाबा जों नुखा आरो निगो कायसा पलिटिकल पार्टी आदिनो पार्टी रेली रक डिक्लेयर खलेखा आबो तामनि थानसानि मारि दे जेफ्रो नागालैंड कैसा निरुगनी एग्जाम्पल नागालैंड बुथारसाक मने तैगै बन खैलायदों आप्रो रैली खैलायदों या जेप्रो कैसा मथाफानो कैसा अमनफानो प्रतिबाद भाषा आंदोलन खैलायखा नों हामजाके आरो सपोर्ट खायदि मान्याके बा स्रिं तंदि आरो तै तुमानि जुदा प्रोग्राम खायगै आरो निगो तामहसनाय निजेनि बिसिंगो दिसयुनिटी तामनि फुनुबा यांके सागो यूनिटी हामजाक बाय होनै यांखाय सामुंगं खांखाय सोंनोगो आरो फेलायनानि जों जालखायलायनानि आबनो साकथारमानि सोंरुगो आबनि बागै तिप्रासारग फनो बार रिक्वेस्ट लायगो थानसानो हामजाकदि सय थानसानि बखा दंदि गबै गथारनि बखाबाय थानसानि सामुंगो थानसा फुनुदि बसनानि 6 दिना आं वानसगो निरके बकेबें मा तंगला जदि निरनि बखावो थानसानो हामजाखे तमो निरनि बखावो थानसानो हामजागया बुखो बायसागो थानसा यांके ताहनै अंक्ला अंक्ला तामहसनै बुसु वालायगैया वारायसागलाय मुंखांखांखाय निरंनि सामुं दै हुमुंबाय क्लियार सिजाक फिनाय आबनि बागैनो जतनो जों अहानि लुकुरक ताबो आमजगना करंखा बेलायके अहानि लुकुरक ताबो सिसाजक झरा दुखमामानि जों तेवायसा आबनो मैतो खलायमामानि जरा मैतो मानमानि जरा आबनो जों बसकानि सालाव काहाम करंखायि जों जतो सिनि अत्रिफ्राहानि इनजास्टिस संगा तंमारगो जों काहामके रेकर्ड फाइल खलायनाय ते कैसा को त्रिपुरानि गभर्नमेन्टनोबो त्रिपुरा गभर्नमेन्टनोबो आपिल खलायगो जे दिनैनि अ प्रोग्राम नो जों लेटली ऑब्जर्व खलायजानाय 16 डिसेम्बर लेटली ऑब्जर्व खलायजानाय आरो जतनो गाहाम करं खलायगै सुबा सुखायनायनि बाङै आं कबकमों नारग जतनो हामबाय तेसबानि सिबाय मैम 16 तारिखो बो जागा बो थायं नायबो साबे थाय मेन सेंटर खांखा तो सिनि जतनि स्लाय मिडिल सेंटर खांखे जतो फाइथक मानिके खुमलंग आबनि बाङै खुमलंगोनो सिनि फर्स्ट चॉइस खुमलंगो नारग जागनाय